माबाना सलायदों आं सलायफिननांगौ I don't will play with you monkey donkey आंनिसो मार्बला हरा आङो stupid आया मा जाखो मानो गाबना फैखो रैसुमै आंखौ इंलिसनि रायदों नोंबोथ' उल्था रायनो हायोमोन ना इंलिसनि नोंसोर आंखौ बर' मिडियामावसो सोदों इंलिस मिडियामाव सोआखै आमार इंलिस रोंनांगौ दे न' सिङाव हाबफैदो आथिं आखाइ सुनानै दा नोंहा फैबा रायलायसिगोन थांदो ओइ बिमा दै लाबो गांनाया जाला है मा जाखो एथ' राग्रा आं मैया मा बियामोन मैया मा बिया दख'ना बिनायखौ बावबाय है बे मोनसे जिनिसखौनो बिबाय थायो नामा सोरबा गोदान बुस्थु बिनांगौब्रा गोदान बिनांगौ नोंनाव गोदान बिनांगौ फिसालाखौ इंलिस मिडियामाव सोहै दौस फाग्लि होनोलै नोंबो आं बे हाजिरा मावनानै फिसालाखौ बोरै इंलिस मिडियामाव सोनांगौ जाखो फैसानो बेसेबां होनांगौ एडमिसननि होनांगौ ड्रेसनि होनांगौ सेसलै किडनि फानजोबनांगोन माथो बिदिब्ला गोदोबा गोसथोनायाव गोदै बाथ्रा बुंनाय रानि बायदि साजायनानै दोनगोन मुथि बायदि दानानै दोनगोन होननानै बुरो आरो खार गंसे बायनानैहाय आराम शिलं दार्जिलिं बेरायहैगोन होननाया माथो मोनसेबो गैया सिमानो फेलेंजोबसो नोंखौ लानानै बेसेबां लस आंहा आरो फिसालाखौ खाङोबा इंलिस मिडियामाव सोनो होनाया माथो बुरो मोनसेबो जाया न' मोजाङानो गैजाया बारा जायोबा खालांगोनसो आं धैर्य हमनो आं बाबा जोंहा दहाय गाबनानै फैदों रैसुमैजों इंलिसनि थाव रायना हरजादोंनो बेखायनो गाबै फैदों ए अब्ला जोंना बाबुआ इंलिस रोङा आरोखि बहा रोंनो बेलाय बर'आव फरायनानैलाय इंलिस मिडियामावसो होमब्लालाय गाबोन एडमिसन लायनांगौ गाबोन फुङावनो ओंखारजोबदो सोहैयाबासो दा जै सोहैया गारना खारगोन आं नोंखौ सिं मोनबाय आं बिदिब्ला बोरै जानांगौ गाबोननो एडमिसन लायनांगौ औ दे नोंथांमोना मानोबा फैदोंमोन हे माने सार आंना फिसाया बर' मिडियामावसो फरायोमोन नालाय दा इंलिसखौनो रोङा एसेबो रायलायनोनो रोङा जा दा बिनिखायनो नोंथांमोननि इंलिस मिडियाम स्कुलाव एडमिसन लानो फैदों क्लास 3आव पास जाबाय दा 4आव मोनबाय आरोखि दा नोंथांनि स्कुलाव 4आव लागौमोन आरोखि एडमिसनखौ आच्छा नोंथांमोनहा दिनै टाउननि सबसे साबसिन बेस्ट इंलिस मिडियाम स्कुलाव फैनो हादों एडमिसन फिसखौथ' मिथिखागौ जानांगौ मिथिखायोना जोंना एसे बारा प्राइभेट जाहैबाय नालाय दा जोंना बोसोराव 30,000 ओमफ्राय मासे 2,000 बा एफा बुरजा दे जागोन दे आं माबा मोनसे खालामनानै मोजाङै क्लियार होबाय थागोन बैयाव 3 बिगा नैबाव आधा बिगा गासै 3.5 बिगा मिथिबाय नों 30,000ल' हरथ'दो आंनो बन्दक हिसाबै आं सुख'नो हासान्दि नों मावबाय था जेबो सिन्था खालामनाङा नों फंबाय दा बेलासियाव थांबानो जाबाय नोंनि उन्दैनि एडमिसननि थाखायथ' औ आदा थांबानो जाबाय दा बेलासियाव जाबाय दा माइया बिराद मोजां जाखायो बेयावनो नों 40-50 मनखौ मोनखायो 3.5 बिगाजों जेबो उसुबिदा गैया थ'दोल' फैसा नांथारगौथ' आदा नोंस्राबो बाबुखौ इंलिस मिडियाम स्कुलाव होबाय नामा औ होबाय दे होमबा हामबायना बाबुआबो एबार इंलिस रोंसिगोन होमबालाय नोंसोरो माला स्कुलाव सहैबावनो जोंहाथ' बिदिनो सामफ्रामबो स्कुटियाव थांलाय फैलाय खालामबाय थाखायो दे होमबा थाथ'दो नोंसोर जोंहा थांग्रोनोसै मामि साबो स्कुटि बायनांसिगोन नङाबा सामफ्रामबो स्कुलाव थांनांगौआ लेट जाबाय थागोन दे दा बाबाजों रायलायगोन नों रिमखि नङा जानो औ माथो नोंसो दाना माथो नुथारला बहा थायो आं बेंगालरावसो जब मावो दानिया
बेवहाय मा खालामदों? बाबुखौ स्कुलाव दोनहैनो नागिरदोंमोन थथ'आनो दाबो फैया। थ' माने जेबो उसुबिदा गैयाबा आंजों थांफानो हागोन दे। थांदो थां बाबु। फै गाखो। फै मा आथिङावसो सिबला फैखोब्रा? सिबला फैनायसो नुदों। दिनैलाय माथो गरम जाबावलायखो? गरम जानायसो नुदों नोङो। मालायफोरना बिमाफ्रा स्कुलाव स्कुटिजों दोनहैयो। आंहा जाम्बि बायदि टट'जों दोनहै। आंनो स्कुटि नांगौ। दोरज' हमलै सानसेनो दसेनो खामानिया जाजोबो नामा? आं हाजिरा मावनानै हाखु दाखु स्कुटि बायनो हायो नामा? एडमिसनावनो बेसेबांबा बुरजा थांखाबाय फैसाया। नोंजों जालालै सानफ्रामबो माबा दख'ना गोदान स्कुटि नांगौनो, माबा फिसाखौ इंलिस मिडियामाव सोनांगौनो, गोथाव माबा ना बेदर नांगौनो। थै जोंसिबबायलां। जोंनोबा गोरलै, नांगौखौबा होनो हाया साला। थांदो नोंहा। दालाय हौवायालाय मा खालामो? मा खालामनो आरो ओरैनो हाजिराफोर मावो। आंहाथ' बेंगालराव बिजनेस दङ। दानिया गामिफोराव जेबो इनकामानो गैला। नों नोंनि हौवाखौ बुंनो हाया नामा माबा बाहेरायाव थांनानै बेंगालराव थांनानै खामानि मावहैनो? बहुत इनकाम खालामनो हायो। आंथ' थिनोआनो, नाथाय आंनि खोथाखौनो फंसेबो लाया बियो। खोथाखौनो मानिया। नोंथ' दाबो सिख्लायैनो दङ। बैसोआवथ' एसेबां थाङाखै, महरबो दङ। आरो नोंखौ हाजिरा मावग्रानि हिन्जाव जानो समाया। आंजों थौ, आङो बेंगालराव फ्लेट बायबाय, गारि बायबाय। जेबो सिन्था खालामनाङा, नोंखौ रानि बायदि दोननो हायो आं एसे सानना नायसै नामा? उनाव खबर दे हरसै। जागोन दे। ओइ बिमा ओइ बिमा ए दराबो मारिनायसो। बहा थांखो बेलाय? जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है। आइयो कुछ समय फनाबो पश्चात सुइच अफ बावसो। प्रयास करें। बहा थांखो बेलाय? नोमायालाय बोरैथो हारसिं फैखो? रावबो लायनो थाङैनि स्कुलनिफ्राय हारसिंसो थाबायबोबाय आङो। अ माय गड, खारनो होननाया खारमायरबाय बियो। आइयै बोरै जाबावनांगौ जाखो? र' आं एसे ससे नागिरनानै फैनि र'। आइयो मा जाबावनांगौ, खारलांमारबाय बियो। सोरबा हौवाजों जेरावबो गैया मानसिया। ओरैबोथ' नागिरबोजोब्बाय आङो। आइलाय बहा नांगौ, थाबैनो फैफिनदो। बाबाया मैयानिफ्रायनो ओंखाम सङाखै। आं हारसिं माबोरै थानांगौ? स्कुलाव सोर दोनलांगोन? बे बिदिजों मारै जानांगौ? बिमाया एसे गाबनानै बुङाबा फैयो। एसे गाबनानै बुं। आइलै बहा थांखो? थाबैनो फैफिनदो। बाबाया मैयानिफ्रायनो ओंखाम सङाखै। आं हारसिं माबोरै थानो? स्कुलाव सोर दोनलांगोन आंखौ? आइलै दे दाना बिफायाबो एसे बुंदो। दे बुंदो दे। बिमा नों अननानै फैफिनदो, जेरावखि थाङा मानो, सोरजों नों थाङा मानो फैफिनदो अननानै। बाबुआ गाबगासिनो नै, आरो आंबो हारसिं बोरै थानो? जेबो नङा, आं बिदिखौ जेबो साना बिमा। आं नोंखौ मुगैया मुजुआ आजावफिनगोन गोसो गोथारै। फिसा जाबाय जोब्बाय, गोरोन्थिया जाखायो एसे एनैया। फैफिनदोल'। दे जाखासिगोन, जाबाय। बे भिडिअ भाइरेल जाखासिगोन। दादा जासि नों। बे भिडिअ भाइरेल जाबाथाय बिमायाव फैफिनखासिगोन। बेनो रुमा।
माबा रिंकि नों दसे जिरायथ'दो आं बाजाराव थांना फैनोसै दे थाथ' रिंकि हा Naya man lekaraya. Abi kare double होगा. ओके ओके सोर नों सोर नों गोख्रै खालाम बे रुमनिफ्राय ओंखारलां आं मैयानो बुंखादों ना नोंनि प्रप'जेलखौ आं एक्सेप्ट खालामा होननानै मा जावले